Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जालायबाय दायो थांनो नागिरदों हाबा जानो आरोना ओंखारबाय दा इसोरो आनैमोनाबो थांनो नागिरदों आरोना जोङो ज' थांसिगोन हाबा जानो देग्लाय बोसोरावहाय हाबा जानाया एसे खम जादों आरोना आंना ओमफ्राय थांनाय बोसोरावहाय आङो जि हाबा जादोंमोन आरोना ओमफ्राय देग्लाय एसे खम मोनदों आरोना थांनाय बोसोराव मोनसेबो हाबा गारखायाखै माने ओमफ्राय देग्लाय नै दासो जाखांबाय आरोना होमबाबो खम आरो ओमफ्राय नै दा दिनैयो ओंखारलायबाय आरोना खनसे ओमफ्राय दा थांनोसै हाबायाव एसे जाखावनानै फैनोसैलाय हौवा गोदान हिन्जाव गोदानमोनखौबो नोंथांमोननो देखायनोसै शेयार खालामनोसै एसे बेखौनो आङो भिडिअ लानो होननानै लाबाय आरोना नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै नायलांबानो जाबाय बिदिब्ला बयबो भिडिअखौ थौदो बिदिब्ला थांनोसै आङो फैयानो जाया फैथ'लानो ओमफ्राय आंखौ थिनहरबाय जानोसै आरोना लिरांग्राया नै दा लिरांग्राया बोरैबासो नामा हाजोआव लगायनांगौमोन जासावगासिनो नोंनि उस्तादआ खबरथारसो गैया दासो फैदों ओमफ्राय फैग्रा जोङो ओंखाम जाफैखायो आरोना समबारुआ ओंखाम जागासिनो नै समबारुआ जादो बेदर गैयानो दै सुबुं सुबुं ओइ बेदर गैयानो जादो जोंनाखि मोनफैबाय आरोना बेदरा सुबुंखौ थगायदोंसोमोन आङो मोननैल' बिसोरो अमा जाया अमा जागोन बिसोर जाया खोनायाखै हिन्जाव गोदान हौवा गोदानजों फट' जाबाय थागोन ओंखारनो गोसो गैला नामा सोर सासेयाथाय हौवा गोदाना सोर सासेयाथाय आयु नायलाय बिबरा खिनिया रायफैगादों थांसै जोंहा थांसै बाय बाय गया खर'सो सादों माला जाला मानसि फैगासिनो मालाय हमदुमनो फैदों खैथायाव थांगोन मोजांसो नुदों नायलाय बे जि लाजिबावो नायलाय ना गोरान मेदामा फास सेंग्राफोरा लाजि गुसु गोजा थांसै दे बाय थांसै जोंहा थांसै बाय जोंहा माथो ओंखाम रानना होआखै साला बेरायगासिनोसो नै नुदों लामायाव आखलानो गाज्रिखा नै
थांसै आरो ना ओरैजाय नै न'आव मोनफैलायबाय नै हाबा जाखांनानै फैबाय आरो ना न'आव मोनफैबाय दायो अमा बेदरजों आरामसे जानानै फैबाय आरो ना उदैखौ गेन्द्रिद्रि मोनलायलायबाय हाबायाव ओंखाम जाना फैनानै ओमफ्राय आंखौ मानसिफ्रा नुनानै आयौ लोदो लोदो जादों मालायफ्रा इदि जालायलायदों आरो ना आङो फुंना खादोंबो आरो ना आङो नै इफोरो हामजोबलायदों सोलायलांदोंमोन लोमजोबलायदों लोदोदो आंबो फात्ता मोनखादों ओमफ्राय नुनानै मानसिफ्राबो फुंलायलायदों जालायदों आरो सासे बिनानावाथ' रंजालिया बा लोदोदो जालायलायदों होनदों आरो ना अबेसे फुंखादोंबो नै जायैनो अबस्था गैला आरो ना जानायल' जेबो खामानि गैला एखेबारे बेखार आरो ना जानायल' जेरावबो जाबथिंनायल' दा मोनफैबाय आरो ना बिदिनो मोजाङै मोजां जानानै ओमफ्राय आङो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनायनि सिगां सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला बेखौनो खनसे बुंनोसै आरो ना अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे शेयार लाइक कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन